So guys, लोगोफोर जोंनि बड'लेण्डनि सुपारस्टार इउटुबारफ्रा नै नोंथांमोना नायना ला नैबेथ' एक्टरखा ओमफ्राय नै जोंना सोमदोन बरगयारि बिथाङाबो दंफैयो नै राजु आस्सा ओमफ्राय बबेनिफ्राय फैनाय जाखो ब्र हरखाबनिफ्राय ओमफ्राय बेजों लोगोसे सुपारस्टार नै ओरैबो दं ओमफ्राय ओरै सासे दङ बर' बाजारनि बिथांमोना ओमफ्राय नैबे एस ब्लग ओमफ्राय बे SR ब्लग बिथाङा जोबोद कमेडि टाइप बानायो नायनानै ला ओमफ्राय ओरैजाय जोंनि सुपारस्टार एक्टर गाजोला आदै दङ नै डेन्जार आरो बियो आदैया नै कम्बल जोमो बिथाङा बे आवखाद ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि सिस्टार गेमस्रि बिदाबो दं नै दङ आरोखि ना ओमफ्राय आदै नों खय बोसोर जाखोब्रा बैसोआलाय 50 है थाङाखै ना 50 थांबाय ब आदैया दाबो हेन्डसामै दंथारो माथो एक नम्बर फिल्मावबो गानो हायो ब मा फिल्माव गागोन आदै जायखिजाया फाल्थु रोंनाय रोंनाय सिख्लाफोर एदावनाय थोस बुजानो होसोनाय थोस बुजानो होसोबावनायसो बालुन्दा फिसा रोंगौ हिनजावबो गैया फिसाबो गैया सेंग्रा देरजोबखाबाय मा गंगार रायजोआव ला दादि मा रायजोआव गंगार रायजोआव फिथाइखौ खानानै दाजा खननानै दाजा दाजाबावसो बिराद गोदै गोदान रायजोनि आदै नों सेंग्रायाव माबायदिमोनब्रा नै बे आदैखौबो होनबाय आं आदै नै नों सेंग्रायाव माबायदिमोन दाना थाग्रा एबसुआ बेसेबां सननिफ्राय एबसु सोलिया माइबारियाव उन्दुना थाखोमोना जोंखौ आर्मियानो दांदोंमोन बुख्रुबखायो मुस्रि गायखोमोन दा नोंनि दैया बुखाबायना दैमायाव बावसो उन्दुना थानो जों बारग'यो फंसेबो होनो हायाखै जोंखौ देन्जारखा ने ओमफ्राय माथो दामजादों एसे सनाफुराबो खैरे गोजा दा सिङावसो बासाबावसोमोन बिसोरथ' हाबब्र'नो हायालै हायथा जाबाय बेखायनो आं बुजानो बिराद गियो ओमफ्राय माथो एसे बुजादों सोरोना आरो गिदिरफोरनाव सोंबानो जाबायना आस्सा जोंखौ मोनालै दाग्रोमनानै समावबो इन्डियाबो होख्लायजादों माजा इन्डिया फंसेबो गैया माजा इन्डिया नोंजों आंजों लोंना फैदोंबा बिसोर लोगो मोनबाय दा नोंजों आंजों बुलायबाय दा नों जों फाग्ला दा सासेया लासै होब्लाबाय ने सासेया देमा सैमा फिसा सानबाय आरो बिहा बिदिरा बिदि बुजादोंद्रा ओमफ्राय नोंसोर बुजानो गबाय जों गैया आदैया सेंग्रानिफ्राय लंपेन्ट गानखाया नामा सोर नों गानो फिसाफोरा बायना होयो मा लंपेन्ट दं नोङो जेनेबा ओरै सिला सिलाबो दं माजा सिला ओरै खाथेग्रालाय खाथेग्रासो ओमफ्राय जिन्स गैया आस्सा हारा गैया हारायाथ' हाग्रा थांबा सुबा प्रेटल' लांनांगौ बिसिना हारानो ब्रेड लांखायोमोन ने ब्रेडल' लांग्रा नोंनि लंपेन्टआ जिजा आस्सा बिसोरबो बेनो एखे नम्बरखा मावरिया हाजोआ गोदो माबायदिमोन आदै एसे खुरखानाय आराम हाब्रांनि दाबो दङ हाब्रां एसे गिदिरमोन ने गिदिर माने एसे खुरखारामनानै बेयानो बे दा बेयानो बे दङ ने औ खालामाथियाबो बेयो खावसेल'सैसो ना हाजो मावरिया दायो खावसे माने ओरै हारां लांदांखारा खावसेया हाजो आगराव थांबाय बेखौ बावजोब्बाय आं आदा नों बै माबा